जेरावखि लाङा न'ल' जिरायनानैल' था। आं हयले बारा गोबाव जिरायबाय थानो हाया खिन्थु। दे मामबारि सावनावा जोर लगा के हैसा। माथो नावाबो खारथारानो। बे मोनसे जायगायावनो दासिमबो दङ। रना खारगोन ना दा? बेनोथ' माला खारगोन? दे नों सिरिल' जिराय। बायोलां सिरि जिरायनो। दैयावलाय सानस्रिनो रोंगोन ना रोङा नोंलाय? मानो? नावा बोरैबा बेलथायबायनो हागौना। बोरैबा दैनि दाहारजों गबोलांबा। नायलाय मानो बिदि सुनि बुङो एफा दै गेजेरावनो। ओरैनोसो होनदोंलै जाम्बिलाय। ना बेसालाय आं गाखोनो बाबाय गियो आङो। बाबालाय बहा गनो गाखोथ'नांगोन ना। बेनोथ' थांगोन जों बबेयाव नावजों थांलायलायनाय। मोनबानो मोनथिगोन ना। अबावदि लांनो नागिरदोंथाय। जावैसो नै जावैसो बिदिबा जिरायथ' आं साहा दै लायनि। नांला आयै बेखौल' ओंखारनो थिनहरदो। आयु गैलाहाय नै बोराय गिनायसो मोनलायलांबाय आङो। माबाहाय जावैसो माने नानिया न'आव गैया। न'आव गैया? माबाहाय नोंखौ एसे लेट जागोन साननानै नानिया लोगोनाव थांग्रोना फैनोसै होनदोंमोन। नों जिरायथ'ना जावैसो दा फैगोन बियो। दहायनो खिन्थालांखाबाय आङो जेरावबो दा थांगोन ना। मालाथो फैगोन बेबा आयै? दा फैगोनहाय जावैसो दे आं साहा लायनि दे। नै बिफा ओजों फैनायसाय। माथो नावानो खारला। लासै लासै खारगोन आरोलै। आं बाराखौबा जिरायबाय थानो बायो। नाव सालायग्रा गनाबो गैबावलासो। दे जोर लगा के हैसा। जिउ मोनफैबाय सना फैदो थांसै। गोग्लैगोन दे मोजां ओंखार। ओमफ्राय जों थांगोन बबेयाव? आंनि उन उनल' फैना नों आं लांगोन ना सना। दे अब्लालाय मोजां हमथाखा दे आं जा गिखायो। दे आंखौ नावजों लाबोलायबाय नोङो ओमफ्राय दाना अबाव लांगोन? आं जेरावखि लाङा। नैहाय बिफा दाना जों मा खालामबावगोन? बेनोथ' जाबाय। दा आं जावैसोखौ मालाय मा बुंगोन? लासिं सिं जाथारबायहाय बिफा। मानो बेबायदि खालामनांगौ जाखो? खम जारलायाव गोलैबायहाय बिफा। मा जारलायाव गोलैखो आयै? जावैसो मा जादों आयै? जावैसो आं दाना मा होनना बुंबावगोन? देनाय बुंनाय आयै बुंबासो मिथिगोन ना। जावैसो इमि आइखौ लानानै थांबाय आरो जाय लानानै थांदों बियो आरो रावबो नङा नोंनि
फंबायसो। न' मोनफैबाय। सोरनि न' जाखो बेलाय? जाम बेलाय। जोंनि आरोलै, नोंनि आरो आंनि, जेराव जों सानैजोंल' थागोन। आंनि जाम्बि सनालाय। नाथाय जों अबेयाव फैखो सोरां? जेरावखि फैया नांजानाङा। लागाव दानाबा अबे जायगायाव लाबोखो आंखौबा? आंनि फनखौबोथ' लाबोनो मोनासै आङो। मा होनबावगोन दे आङो सोरांखौ? बुजिनोनो नाजाया एसेबो। आंखौ माबोरै लाना फैखो बियो? आयु, मा जाबावगोन? ओंखाम उखैबायना नों? उखैनायालाय उखैबायमोन आरो। बेखौ जाग्रोलाय। ओरै लाबो। आंखौ गाज्रि मोननाङा दे। नाथाय आं मा खालामनो? नोंखौ गुबुननि जानो होनो हाया आं। आंनि सनासो नों। नोंखौथ' आं आंनि हां जोबजासिम मोजां मोनगोन। आयु सोरां, माथो खाथि खालायावलाय न'बो गैया नामा रावनिबो? गैया। बे न'आ गंसेल' बिथिं। आयु, आं गिलायलाङो ओमफ्राय बेबायदियाव थानो। जाम बेलाय, आं दंना। आं थानायावलाय माखौ गिनांगौ? थेवबोथ' ना, एफा सुनसान। माथो सोरबा जों सानैखौ बुथारलांबाय बायोबाबो रावबो मिन्थिनायानो नङा होमबा? मा सानोब्रा नोंलाय? आं गियोना। आयु, जि लांदांखा माथो जेरैथिंबो। आं बुंखाबायना, बिथिं न'आ गंसेल'। जों सानैजों बेवहायनो थागोन आरो। मानोथो लाबोदों नोंखौलाय? आबा सफैबाय। आबा, हा माथो हारसिंसो फैखो नोंलाय? बिहामजोआलाय बोरैथो? दाना आइनो मा होनना बुंगोन आं? आबा, हामानोथो सिरि। बिहामजोआलाय फैदोंना फैयाखै? माबा आयै, बियो फैथ'आनो, साननैसो थाथ'बावोनो। हा दिनै फैगोन होननायखाय आंलाय फैगोनसो नंदोंमोन। दे बिदिबालाय आबा, थायोबालाय माथो खालामबावनो आरो। गोबावजों खेबसे थांनायनि खोथा, हा बयबो बिमा बिफानि न'आव थाबोनो लुबैयो आरोहाय। बेखायनो साननैसो थाथ'थोंसै नामा आयै? दे आबा, थाथ'थोंसै आरो। हा माथो जाखो? मा होनना बुंगोन आं आयै, नोंहामजोखौ दि सोराङा लानानै थांबाय। ओमफ्राय हा बोरैथो सोराङालाय? बेलाय फैगोन ना फैया जाखो? आं मिन्थिया आयै। हा बिहामजो मोननाव थांफायाखै होनबा नोंसोरजों? थांनायालाय थांदोंमोन आयै, नाथाय दा बिसिनाव गैया। बे गथ' सासेखौबो मादि बुंबावगोन आङो? बबेयावबा थाङो, बोजोंबा थाङो। बोजोंबा थांनो होनो, बोजोंबा थाङो। हालाहाय आङो बे गथ' सासेखौबाथाय। माथो खालामबावनो आयै, मानसियानो बेबायदिनो जाबायबा। ओमफ्राय आबा, हा बिहाव बिखुनजोनावलाय मा माथो मोनजाबोखो? खम गोथाव गोथाव जाहोहरदों बे बिखुनजोआ नोंना। मिन्थिखाथारोहाय आङो। बिदिद्राय नङालै आयै, थेवबो नोंनिजों हाया आयै। नोंनाबाथाय बिदिनोसै, बिमा संनायखौ गोथाव मोनखायो। ओमफ्राय आबा, ओंखामखौ जाबोदोंना जाबोआखैथाय? जायखिया आंथ' संफाखादोंमोन संनायालाय। आं जाबोखाबायमोन आयै। दे जेबो नङा होमबालाय। नै आबा, आं नोम्फानो ओंखाम खुरना हैग्रोनोसै दे। दे आयै। थां आबा, आथिं आखाइ सुनानै एसे रेस्ट लाथ'दो।